लामब्रे आंखौ रेस्टुरेन्टाव मानोबा लेंहरामोन आंहा फंनैसो खोथा रायलायनांगौ दंमोन आदा नोंजों मा फंनैल' दे हाजार बारखौनो बुंनो हागोन दे आदाया गाज्रि मोननाय नङाथ' है आंलाय माखौ गाज्रि मोननो गाज्रि मोना दे औ दे आदा बुंनोसै आङो अब्लालाय गाज्रि मोनाबालाय दे बुंदो आदा आं गोसोआव सानबाय थायो नोंनि बारै सानफ्रामबो सिमां नुबाय थायो नोंनि बारै नों आंनि सिमाङाव आंजों सानफ्रामबो गेलेफैबाय थायो आदा नाथाय आं नोंखौ माब्लानिफ्राय बिदि गोसो होग्रा जाखो आं हमनो हायासै आदा आङो नोंखौ सानफ्रामबो आंनि जानाय खिनाय थानाय हासुनाय मानि सानफ्रामबो गोसोखांबाय थायो आदा मिस खालामबाय थायो आं नोंखौ अराय सम आंनि खाथियाव मोननो हास्थायो आदा मोननो हास्थायो नाथाय नोंसो आंखौ जिउनि रानि खालामनो गनायगोन ना गनाया आदा बे बाथ्राखौ साननानै आङो सानफ्रामबो हराव मेगननिफ्राय मोदै हुगारो नोङो आंखौ मोजां मोनगोन ना मोना होनना आदा डु इउ लाभ मी आदा नों मानो मिनिदों देना बुंना प्लिज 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 आदा बुंना डु इउ लाभ मी आं मालाय मा बुंनो बिनानाव आङो नोंखौ नुजेननायनिफ्रायनो फसायदोंमोन आंबो नोंनि महरा अखाफोर बायदि बेसेबांबा गावदां समायना जायनो नुयो बेनो फसायखायो नोंखौ आरो आं मा होननानै बुंबावनो जारो नोंदि बेसेबांबा समायना बारसे गलाब बिबार जायखौ जों नुब्लाथाय बयबो खानानै लानो गोसो जायो नाथाय आं सासे गैजारोङै दुखुथिया निखावरिनि फिसालासो जारौ आं सासे गोरिब नखरनि फिसाला आंहा नोंखौ अननाय होनो थाखाय गोसो दङ नाथाय नोंखौ अननायजों लोगोसे नोंनि खुसिखौ लाखिनो थाखाय आंहा जेबो गैया जारौ सना थेवब्लाबो आदा I really like you आदा I really like you आं नोंखौ जोबोद मोजां मोनो आंखौ मोजां मोननायनि सिगां मोनथिनानै लागोन खाजारौ मानोना आं सासे जोबोद गोरिब नखरनिसो फिसाला जोंना बाबाया नोंसा बाबा बायदि गिदिर साख्रि मावा जोंना बाबाया सासे लेबारसो जोंना बाबायानो लेबार मावनाबाबो आंखौ कलेजाव फरायनो थिनहरो आंखौ नांगौखिनि जाग्रा मुवा ड्रेस गाननाय जोमनाय गासिखौबो सुफुंनानै होयो नाथाय नोंदि जारौ बेसेबांबा गिदिर नखरनि फिसाजो जायखौ जोङो गोजौआव नाहरोब्ला हाथरखि नुयो नाथाय बेखौ दांनो लुगैब्लाबो लानो लुगैब्लाबो खाथियाव बजबना लानो लुगैब्लाबो मोननो थाङा दान्दाजों थुख्लायब्लाबो बेखौ मोनहास'वा एलायलै नों मानो आंखौ बिदि बुंनानै आंखौ सोगाबो आदा मा आदा आङो धोनिनि फिसाबा आंहा बिखा गैया नामा गोसो गैया नामा सासे गोरिब नखरनि सेंग्राखौ मोजां मोननो दङ जारौ दङ नाथाय मोजां मोननायादि बेसेबांबा गोरलै आरो मोजां मोननायखौ फोथांना लाखिनायासो बिराद गोब्राब जारौ जायनि गेजेराव जोङो बेयावनो दुखु जारला खस्थ दुखु हांमा हांसा सुखु दुखु गासिखौबो सहायनानै लाखिनांगौ जायो नाथाय मोजां मोननायखौ सिफायनोबो एक सेकेन्डबो नाङा जारौ आं मिथिया थेवब्लाबो आं नोंखौ मोजां मोनबाय मोजां मोनखाबाय आं नोंखौ गारनो हाला आदा आं नोंनो बेसेबांबा गोसो होखाबाय बेखौ आंसो मिथिसिगौ आदा लामब्रे जुदि नों आंखौ निखावरिनि फिसाब्लाबो मोजां मोनदोंब्लालाय आंबो नोंखौ गोसो गोरबोजों मोजां मोनो लामब्रे लामब्रे I love you सना I love you too खिस्पि हंला सना बुबु नों आंखौ उनाव निखावरिनि फिसा होननानै मुगैनो मोननाय नङा दे खिन्थु होनखाबाय आङो मुगैया दे मुगैया आरो आं नोंनि नांगौखिनिखौ सुफुंनानै होनो हायाब्लालाय हो नों मा खालामगोन हो हो फै आङो मोसागोन थोद जाम्बि मोसायालै बुबु आं नों जा होयो बेयावनो गोजोनै थागोन खुसि थागोन बेखौनो गनायनानै लागोन भेरि गुड माय गार्लफ्रेन्ड औ सना नाथाय नों आंखौ गुबुन हौवाजों गारना खारलांबा आं गाबगोनलै ए मा बुङो थोद बिदि बुंनाङा हामा बुंखानांगौ उनाव गारना खारलांबा बिराद दुखु मोनगोन आङो आरो आंखौ लायाबा लाया फसायाबा फसाया दानो होनखा बारा गोसो होयियावनो उनाव गोसोआ बोथाबलांबा बिराद दुखु जागोन आं गावखौनो गाव सुसाइड खालामनानै लागोनलै बाल थै नों मानो बिदि बुङो जे बिदि बुंनाङा बेबि खालामा सुसाइड खालामा अब्लालाय नों आंखौ मोजां मोनबाय थाखा नाथाय उनाव जामनानै आंखौ सैया खालामबा नोङो रागा फोजोंबाय थाबा हो हो बेबि आं नोंखौ रागा फोजोंखाया आरो रागा फोजोंबायफ्लांबाबो आदा नोंखौ उदैयाव एवथुनानै खुसि खालामसिगोन आङो मिनि होफिनजोबगोन आंबो नोंखौ मिथियो दा एवथुनानै मिनि होखावजोबगोन आंखौ रागा फोजोंबाथाय दे नायसै दे जाग्राया जादो बेबि साहायाबो गुसु जाजोबसै जाग्रोदो दे लायबाय थानोसै उनाव दे सना अब्लालाय जाग्रोनोसै नोंबो जादो दे दे लामब्रे मा नों मैया खिनि अनलाखौ प्रप'ज खालामदों होनलाय रेस्टुरेन्टाव औ मा जाखो जेबो नङा नाथाय नों मिथिना मिथिया बिसिना बिफाया लेबारसो मावनानै जायो नाथाय नोंसिना बेसेबांबा माहाजोन मालदार नों बेखौ बोरै गोसोथोनो हाखो देनां नोंमा ओमफ्राय नोंना बेनो हराब्लालाय मा जानांगौ जाखो नोंहा
आं मिन्थियालै लोगो थेवब्लाबो आं बेखौ मोजां मोनो आं बेखौ बावनो हाया थेवब्लाबो नों उनावसो फस्थायगोन नों उनावसो बुजिगोन मिन्थिबाय दा हाय आं मिन्थिखायो खिफि हंलाया गावनो खोन्थाखादों गावनि बाबाया लेबारसो मावो होनना आरो न'खरखौ बेनो बिसिना सालायोनो बिफायासो आरो गोरिब न'खरनि होनना खोन्थाखादों गावस्राखौ खिफि हंलाया आंनो थेवब्लाबो आंसो मोजां मोनदों आरो आंहा गोरिबनि सायाव जेबो टेनसन गैया आं गोरिबब्लाबो बेखौ मोजां मोनो बिदि बुजिखालायनानै मोजां मोनोब्लालाय मोजां नाथाय दानि जुगा सोलायलांबाय लामब्रे दिनै बुंनाया एबा दा बुंनाया मालाबा समाव बावगारलांनोबो हागौ लामब्रे मानसिनि गोसोआ सोलायस्लु बेनिखायनो मोजाङै बुजिलायनानै मोजां मोननाया मोजां औ लोगो थौ बिदिब्लालाय थांनोसै थौ दे सना मा ओंख्रि जायामोन गैयाहाय सना ओंख्रियानो माबा दालि जहल आलु एवनायसोमोन बेनो गोथावलै जिउ आं थावनायखौनो मोनथारा मानो थावनाय मोना जानोब्रा एखे दालियानो बेसेबांबा गोथाव आरो नोंहा थावनायखौनो मोना जाम्बिसोलै नोङो आं थावनाय मोनथाराहाय दालि ओंख्रिखौ बेसे दालि जानो बाथारोसो आङो फाग्लि देनां आंजों हाबा जायोब्ला खालि दालि ओंख्रिल' जाहोबाय थागोन आङो नोंखौ जायोना जाया नोंलाय फाग्लि जाया मुगै सुगै खालि दालि मानो जाया जानांगौ ओंख्रिखौलाय जाम्बि बायोलै आङो देनां अमा बेदर नङाबानो ओंखामखौनो जाखाया हाबा जाबा बा आंहा नोंनो अमा बेदर लाबोनानै होफैबाय थानांगौ आरो थैबायलाय फाग्लि मा थैलाबायनांगौ जाम्बा अमा बेदर लाबोनानै होफैनायानो थैयो नामा थेवबोलाय अमा बेदरना दामा बारायगासिनो बोसोरफा एफा बारायगासिनो बोरै बायनानै जाहोबाय थानो हानांगौब्रा सना नोंखौ एखमबा मिरामिसबो जानांगोन ना आं मिरामिस जाथारा थै होनबालाय गावबागाव बायनानै जा देनां बेबि माबा आंनो फैसा नांगौमोनलै मानो फैसा नांगौ जालाय खोनाहालाय मा खामानियाव बाहायनो बाहाया जेरावबो बुबु पार्लाराव थांनोमोन आङो पार्लार बे पार्लारावलाय मा मोनोसि मा थांलाबायनांगौ बेवलाय गोदाव सोरावनो मा गोदाव सोराव जालाबायनांगौ सि आं मुसुगुर फुजानोसो नागिरदों ओमफ्राय मोखां सुजाबोनो थोद मा मुसुगुर फुजानोलै बे आंजों फुजाफैनो हाया आराम फुना हरगोन आङो मोखांखौबो आंजों सुजाफैबानो जाबायना दै गुदुंजों सुना हरगोन आङो साफा बरिया एकदम स्लिम जालायनाय सोर फाफि रोङाफ्रा मा जाला मोनला मोखां सुनानै गाज्रिसो खालामना होगोन बे मोखांखौनो होद फाग्लि मा गाज्रि खालामना होलाबायनांगौ आंलाय आं मिन्थिया गाबोन फैसा हरखा 3000 नांगौ आंनो बाब्रे बाब 3000 गाहाम मोखां सुजानो 3000 नांगौ मुसुगुर फुजानो बाब्रे थैबायलां हाय रावजोंबो फुजानाङालै सना फै आंजोंनो फुजा फै बद फ्रि फुना हरगोन आं स्लिम साफानो आरामनो रोंगौफोरबायदि दा बुंहाय बेयाव मा आंखौ रोङा सानदों नामा आंबो रोङोथ' थोद फाफि आं मिन्थिया फैसा हरखा गाबोन 3000 आं नोंनि रोंनायखौ नाङा आंनो 1000ल' दं माथ्र आंनाव 1000खौनो लांबा जाया होमबा नांथारगौनो 3000 आं मिन्थिखाया आंनाव फैसा गैया 3000 गाहाम बहा फैसा मोननांगौ फिफां नामा आङो खाबानो मोननाय आं मिन्थिया फैसा नांगौ नङाबा आं नोंखौ लाला बिदि दा होनब्रा सना आं बायोलै गावखौ मा नोंलाय बाखायो आंखौ थोद बिदि नङाब्रा आं बायोलै सोनो दा नोंखौ बादों होनाखै आङो जाम्बि दे फैसाया गाबोननो लाबोफाखा कलेजाव फैबानो नांगौ आंनो देलै दे लाबोखा नङाबा आंखौ दालाखासै गुड बाय होनखागोन आङो लाबोआबा देलै लांगोन दे सिन्था लानाङा नोङो सना दे होनबा औ दे सना जेबथाबाबो जारलालै मिसासो बाल थाखा फैसाखौनो दंनाय गैया मिन्थिया बिनायानो आसलथे सिंगेलफ्रानो बरिया तामाम मोजां दे मालाय आराम टेनसन फ्रि रावनोबो बाहायगारनाङा गाबागाव जा लों फुर्ति खालाम जेबथाबा जारलासो जामारो आसलथे दासो बुजिबाय आङो जेब्लाना ओइ बाबु ओइ खिफि हंला फिसा ओइ फिसा आयै औ माबे फिसा माबा फैसा दंबा 1000सो हरथ' आङो माइरं लायनि दा मोनायाव माइरं जानोनो माइरंआनो गैला मा फैसा 1000 औ फिसा बे दाखालि नोंफा होनाय 1000 फैसाखौनो हरथ'बानो जाबाय आयै आङो फैसाखौ नांगौमोन 1000खौ माबा खामानि दङ नामा फिसा माबा आयै खामानियाथ' गैनाया गैयामोन नांगौ जादोंमोन आरो थेवबो दे होमबालाय फिसा माबा 500ल' हरदो दे दा मोनायाव नोंफा फैबा फैसाखौ बिना लाबोफिनबानो जाबाय औ दे आयै माबा बै आंनि खर'सायाव 1000 दङ बेयाव 500खौ लांबानो जाबाय आयै औ दे ओंखाम जानानै माबा कलेजाव थांनो दे आङो माइरं लायनोसै दखानाव दे आयै दाना आं मा खालामबावनो फैसायानो 500ल'सै बेखि गनायगोन आंखौ थेवब्लाबो फैसा जाबा होगोन होननानै खोन्थानोसां नै रायखांनाय लोगो फन फैबावबायसो हेलौ सना नों बहा दं हेलौ सना नै आं कम्पिउटार रुमाव दं कलेजाव नोंलाय बहा दं सना माथो दाबो सफैया नोंलाय कलेजाव फैनो होननाया नै आं कलेज गेटाव दङ आं थांगासिनो दे नों कम्पिउटार रुमाव दङबालाय औ दे सना फैदो ओमफ्राय फैसाखौ लाबोदोंना बुबु आं मैया बिहरनायखौ माबा सना लाबोदों दे लाबोदों आंनि बेबि आइ लाभ इउ थेंक इउ सो माच लाबोनायनि थाखाय बुबु लाभ इउ टु सना थेंक इउ बुंनांलाया दे फैसाखौ मोनखांनायनि उनाव बुंनोबा दे अरजाया थेवबोलाय सना फैसाखौ मोनखांनायनि उनाव बुंनाया साबसिन जायो दे नोंनाबाथाय बिदिनो थांगासिनो आङो बेयावनो थाथ' दे औ सना थाब फै औ दे
मा जाबावगोन दे फाग्लियाबा मा होनगोनबा आंखौ फैसाखौथ' 3000 बिदोंमोनलै नाथाय आं 1000ल' होनो नागिरदोंमोन आरो दा बेयावबो 500ल' जाबावबाय फाग्लियाथ' रागा जोंखासिगोन बे आंखौ थै जोंबायलै बाल बेनो फैसा हरबा दा मोनायाव ओंखामखौनो रसा नांनानै थानांसिगौमोन मोजांसो जादों दे आंबो आइनो फैसा 500 हरनाया गाज्रि खामानि मावाखै आंबो नांगौबा बेनो फैसा मोनबा साननै सानथामनि उनाव होफिनगोन आङो बिनायखौ आंखौ जि नागिर होबाय जेरावबो रुमावबो गैया बबे रुमाव दं जाखोब्रा फाफसालाय बेयावबो गैया माथो नैबे रुमावसो थागोनदां बे नाहरनि र' हाउ बेयावसो दङ नोङो हा औ सना बेयावसो दङ नोङो आंहा बेखौनो जि नागिरदों गावखौ बाल गावखौ नागिरनानै मेंगुलायबाय आङो मोनफ्रोमबो रुमाव नागिरबाय गैया जाम्बि नालाय नोङो माला जाम्बि जायासै आंलाय दे सना जाम्बि नङा दे अब्लालाय बोरो फैसायालाय लाबोदों होननाया लाबोदोंथ' आरो सिथियाव दङब्रा जाम्बिलाय हरदो फैसाया औ दे न' लादो ओमफ्राय 500 थाखाल' माथो माखासेयालाय बोरो हो गैयालै सना मा गैया बाल आंनाव 3000 बिहरदोंमोन ना बोरै 500 लाबोखो आरो नोङो 1000ल' मोनगोन होननानै बुंदोंमोन ना बोरोथो माबालै सना लामायाव सासे लोगोआ फंबायनि एडमिसन लानो फैसा बिबाय थादोंमोन आंनाव फैसा एसे हरथ'दोलै दंबा होननानै दा बेखायनो फैसाखौ हरथ'दों आङो 500खौ थाद आं बाखायो बाल मानो हरलाबायनांगौ आङो लाबोखानायखौ दा आंहा माजों बिउटि पार्लाराव थांनांगौ बाल गावहा बिफायानो साख्रियाव लाखा इन्जिनियार लाइफआवसो बिफानाव बिनानै लाबानो जायोना जाम्बि थाद बाबाखौ गियो आङो बाबाया रागा जोङो हरलाबायथारा फैसाखौनो बिबाबो दाख्लै बिबाबो हराखै माबा जि रायोसो थै मानो हरा जानांगौ फिसाजो सासे नायल' जाल' मोजां नालाय जाम्बिसो मोजां बिबानो जायोना है आं मिन्थिया बिफानिखौ बेसे बाहायनो गोदो उन्दैनिफ्रायनो बियै जाबोबाय बाहायबोबाय आं बाहायनो बाबाय दा बिफानिखौ बेखायनो दा नोंनाव बिदों आङो आंनावबो गैयालै फैसायानो लामब्रे माबा 1000ल'खामोन ओमफ्राय 500खौ आङो माबा लोगोआ बिनायखाय होबोबाय आङो होद बाल थादो बाखायसो आङो थांसै आं है जाम्बि सानथामसोनि उनाव होफिनगोनब्रा र' आरो होनो होनखादों आरो होआबा गखाया नोङो थादो बाल थांसै आं दे ना संफोर होगोन बुजिया नामा नों जाम्बि दे लामब्रे ओइ लामब्रे आयौ जा गोबावनि होबाय नों आंखौ दासो फैलायलायबाय दहायनो लेंहरदोंमोन आङो बुरबका मा सना मानो लेंहरामोन हाखु दाखु लेंहरबायनालै खालि फुजा फैनोसै आंनो जेबो गिफ्ट होला नामा नोङो आंनि लोगोफोरनि बयफ्रेन्डफ्रा मालाय गिफ्ट होजोब्बाय गाबागाव जिबनो आंहाल' दाबो मोना आंनोबो दाबो गिफ्ट होआ आंना बयफ्रेन्डा बाल आंनोबो होदो ना बेबि मा नांगौब्रा नोंनोलाय बेबि बुबु आंनोबो 10,000नि दख'ना बायनानै होदोब्रा आयौ सिथोबा माबाया गोलावा माबा आयौ 10,000नि दख'ना बे फाग्लि 10,000नि दख'नाया गानजाफेरो नामा मा गाना बेलाय मालाय आब' गेमस्रिमोनानो गानो आयौ फाग्लि बेजों रुजुजायो बेहा मालाय थाखा बुरजा खामायनो रोङो जाम्बि बेजों रुजुजाया फाग्लि बे फाग्लि बेजों रुजुजाफेरो नामा नों बायदि मानसिया मा आंहा देलायनो मोना नामा आब' गेमस्रिमोन बायदि है मोनोब्रा जाम्बिलाय मोननाया होनबालाय माथो आंनोबो होदो ना बेबि आंनोबो होदो ना हे माबा नोंजों 10,000नि दख'नाया समायालै नायसाय मानो समाया जानांगौ समायोथ' थोर समायालै नोंखौ 10,000नि दख'नाजों अब्लालाय माजोंथो समायो बेबि माबा 20,000निजों नामा हा मा 20,000नि दख'ना औ बेजोंसो समायगोन दा आंखौ आयौ बेजोंथ' समायसिन खाथारबावनायसो नङा अब्लालाय माजोंथो समायगोन बेबि है माबा सना बे माबा 300नि दख'नायानो समायगोन नोंजों बेबि बरिया थामाम नुखागोन सयथिबो थोर बुरबक बायनानैथ' होनो हाया नालाय फाग्लाया बेखायनो आंखौ दाम खमनि दख'नाजों समायगोन मागोन बुंलाबायदों बुरबकआ हाद बिदि नङाब्रा सना मोजांखौसो बुंदों आङो मोजांखौसो बुंदों होनदों नोङो फाफसि बे दख'ना 300नि मुसारि बायदि स्रां स्रां नुस्रांगाखौ आहा गाननानै बेरायनांगौ जाहैबाय खालि फुजायाव मा गानजाया बेलाय हा बे दख'ना सिङाव गानग्रा माबा फिथिगर ना मागुर होनो बे स्कार्ट बायदि गोलावलाव आथिंसिम गानग्राया बेखौ गानबानो जाबायना जाम्बि अब्लाना माबे दख'ना स्रां स्रां नुस्रांग्रा बेलाय नुस्रांनायनि खोथायानो फैनाय नङा लेवरा थोर फाफसि बायनानै होनो हायाथ' होन बिदि बुंस्लायस्लाय हायोब्रा मानो हाया जानो अब्लालाय बायना हो बे माबा 10,000 फैसायानो गैयाबा बोरै बायनो फाग्लि थोर फाग्ला मा गैया बेलाय आं मिन्थिखाया दाख्लैबो फैसा बिबाय होआखै नोङो 3,000खौनो आं मिन्थिखाया आंनो नांखागौ दख'नाखौ खालि फुजायाव गाननो मालाय आंनि लोगोफ्राबा गासिबो मोनजोबो बयफ्रेन्डनिफ्राय बिबानो आंहाल' मोना होद आंनाव गैयालाय फैसायानो आंबा माजों फुजा जानोसो सानदों थोर आं मिन्थिखाया आंनो बायना होआबाथाय नोंखौ नांखाला आंनो मानो बिदि बुङोब्रा सना बिदि दा बुंना दे आं बायनानै होनो नाजागोन दे सानथामसोनि उनाव दे बायनानै होआबाथाय नांखाला आंनो नोंखौ गोदानसो लानोसै आङो बाल बाबा
बाबालै आंनो फैसा नांगौमोन मा फैसा औलै बाबा मा खालामनो नांगौमोन फिसा खालामनायालाय खालामालै बाबा माबा कालि फुजानि ड्रेससो बायनो फैसा नांगौमोन आंनो मा बुंनो फिसा मैया फैसा मोननांगौ दंमोन 1000 आरो दिनैबो मोननांगौ मालिकानो फैयाखै बेंगलरावसो थांदोंनो दा माला मोनगोनथाय बेथनखौनो बुंनो हाया फिसा आंनो फैसा नांथारगौमोनलै बाबा ओलै आंनो फैसा नांथारगौमोन आं मालाय मा बुंनो फिसा बेथनानो सानफानि मोननांगौमोन दिनैनिखौबो दिनैनो मोननांगौमोन दा मालिकानो बेंगलरावसो थांदोंबा फैसाखौलाय जोंनो सोर होनो दा मालिकखौनो नेथ'नांसिगौसो जाबाय फिसा नांथारगौमोनलै बाबा फैसाखौ बेसेबां नांगौमोन फिसा 10,000लै आफा बाब्रे गस्ला गांसे लंपेन्ट गांसे बायनायावनो इमान 10,000 फैसा नांगौ नोंनो औ नाङा जायो नामा नांथारगौमोन आरो फुजायावबो बेरायनांगोन ना 10,000खौ आं गस्ला लंपेन्टआव बाहायाबाबो फुजायाव बाहायगोन ना हाबाब एफा बुरजा 10,000 फैसाखौ फुजायाव बाहायजोबोबा माखौ जानांगौ जाखो फिसा आंनाव दा फैसायानो गरसेबो गैया आखायाव दरमा मोनबा आङो 10,000 नङाबाबो 2,000सोखौ होनो हागौमोन फिसा नांथारगौमोनलै आफा गाबोन समफोरनो दे साननैसो नेथ' अब्लालाय बाबा